बुंदों। बे समाव आरो गुबुन सासे सुबुंनि गेजेरजों मिथिनो नाजाबावगोन जे जाथायनि सोमोन्दै मा फोरमायो, मिथिनो नाजाबावगोन। मा फोरमायगोन, जाथाया मा मा बोरै बोरै जादोंमोन? बेखौ फरेस्टफ्रानो गावसोरनो कन्टेक्ट जायो, ओमफ्राय कन्टेक्ट जानानै गावसोरनो बे दंफांखौ लाबोनो थिनो। दा लाबोबाय, लाबोखांनायनि उनावहाय माखासे कन्टेक्ट जाग्रा, माखासे गावग्रा दङ। दा बेबायदि खालामलायबाय थानायखौ गावदों आरो बिसोर। गावसोरनो लायनो होखायो थारमाने? लायनो होयोथ' बिसोर, गावसोरनो बारहोयो 150, 200, 300 जानानै साइकेल गंसेयाव। बेबायदि सोलिबाय थायो नामा हाग्रा सिङाव दंफां लायनाय? सोलियो, बे दिग्लियाव थाग्राबाबो सोलियो, बे जाहारबारि अफिसाव थाग्राबाबो सोलियो बिसोर स्रोद स्रोद। दा गावनाया सोर गावदों बेखौ? गावनाया दिग्लिनि थुरुन गावदों जाहैदों। हाग्रा बिफाननि मानसि? टुरिजिमनि बिसोर गावदों जाहैदों। माबे गामिनि बे गावजानाया? गावजानाया बे गियानिफोरनिनो। गियानिफोर। मा नाम? हेमेन्त नार्जारि। दायो मा बे जाथायनि सायाव मा लुबैगोन दायो? बे जाथायनि सायावथ' बे जाय न'खराव रान्दि जादों, बे रान्दि जानाय न'खराव फिसाजो सानै दङ, बिसोरनि थाखाय एसे गोबाङैनो अनसुंथाइ होनो हानांगोन। नङाबाथ' जों रायजो राजाया गनायनाय जानाय नङा। जे जायगायाव बेहा फिसालाबो गैया, फिसाजो सानैल' आरो बिदा फंबायबो गैया, हारसिंल' मानसिमोन, बे मा खालामना होनांगोन आरो। नोंगौ, फोरमायथिबाय जे जाथायनि सायाव बिथांमोना बिजिरनायखौ लुबैदों आरो बिथांमोना फोरमायदों जे हाग्रा बिफानानो हाग्रानि सिङाव हाबनो थाखाय पारमिसन होयो बा गनायथि होयो आरो बिथांमोनानो बेबायदि गनायथि होनाय उनावबो बिथांमोनानो गावसोरनो इनकाउन्टार खालामदों बा गावनानै जिउ फोजोबदों होनना फोरमायथिदों। आरोबाव गुबुन गुबुन सुबुंनि गेजेरजों जाथायनि सोमोन्दै मिथिनो नाजाबावगोन। गामिनि गावबुरा दङ, बिथाङा जाथायनि सायाव मा फोरमायो मिथिनो, मा फोरमायगोन जाथायनि सायाव? बे दा बे जानो गैया नालाय मोनसे बन लायनो थांदोंमोन, बेहायबो बिदि गावथारलायनो मोनामोन। दा बे गावग्रायाबो बे टुरिजिमनि मानसि आरो बे फरेस्टनिबो मानसि नङा। बेनिफ्राय बे मानसिनि बिफाया मैदेर गावो, मै गावो, मैदेर गावनानै हाथाय फानो बिसिनि बिफाया। बिनि बिफानि नामा रहिनो, बे टुरिजिमनि गावग्रानि बिफानि नामा। बेखौ जेयाव हैनांगौ, जेरैबाबो फासि होनांगौ। बे दा जानो गैयि मानसि, फिसा हिनजाव सानैल' दङ उन्दै उन्दै, दा बेजों माजों जानो? बिथांनि न'खरनि थाखाय मा दाबि दैखांगोन दा सरखारनि फारसे? जोंथ' न'खरनि थाखाय मोनसे न्याय नांगौ। बिसोर उन्दै उन्लाखौ फोरोंनो नांगौ। दानि जुगावथ' फोरोंनायाव बिसोरो फैसा नाङा, बिदिनो आजां गाजां फैसा नांगौ। दा बिनि थाखाय जोंनो 5 लाख थाखाखौ जेरैबाबो होनांगौ बियो।